दिनैनि बे सरदार वल्लभभाई पेटेलनि एकता दिवस बे हाबाफारिखौ फोजोबनानै बिनि उनावहायनो जोंनि फरायसालियावहा गोदान शिक्षा नीति 2020 नि जा मोनसे ट्रेनिं स्कुल प्रग्राम बे प्रग्राम हाबाफारिया जोंनि फरायसालियाव दिनै सोलिदों। गाहायै गंनै फरायसालि, गंसे जाबाय सरकारि फरायसालि अलंबार गेजेर फरायसालि अलंबार एम इ स्कुल आरो गुबुन मोनसेया जाबाय प्राइभेट स्कुल बे जाबाय UN एकाडेमि खैराबारि। बे प्राइभेट आरो सरकारि बे फरायसालिफोरनि गेजेराव मोनसे सोलोंथायारि सोलायनाय आरो सोलोंथायारि आबहावा आपलिफ्ट खालामनायनि मोनसे हाबाफारि भारत सरकारा लादों। बे हाबाफारिनिनो दिनै जोंनि बे फरायसालियाव जादों। बे हाबाफारिनि गेजेरावहाय मोनसे कालचारेल एक्सचेन्जबो मोनसे हाबाफारि दङ। बे हाबाफारिनि गेजेरजों बे गंनै फरायसालिनि फरायसा फरायसुलिमोना गावबा गावनि फरायसालिनिफ्राय हारिमुआरि मोसानाय मुसुरनाय दिन्थिफुंगोन आरो बेनि गेजेरजों फरायसालिफोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय मोनसे फ्रेन्डशिप फैगोन आरो सोलोंथायारि मोनसे आबहावा सोरजिनो नाजागोन। गंनै फरायसालिनि फोरोंगिरिमोननि जा सोलोंथाइ फोरोंनायनि आदब खायदा बेफोरनि गेजेरावबो एक्सचेन्ज जागोन। बेबायदि गुबुन गुबुन माखासे हाबाफारि दङ। दानफायाव मोनफायै बेबायदि हाबाफारि जालांबाय थागोन। दा बिनिनो दिनैहाय जोंनि बे फरायसालियावहाय बे गाहायै गंनै फरायसालिनि डाटा एक्सचेन्जनि मोनसे हाबाफारिबो जागोन। जेरैहाय जोंनि फरायसालियाव मा आयदानि फोरोंगिरिमोन दङ आरो बेसेबांखिनि फरायसा फरायसुलि दङ बा थिग बेबायदिनो UN एकाडेमि बे प्राइभेट फरायसालियाव फरायसा फोरोंगिरिमोननि जा स्ट्राक्चार बा मा आयदानि फोरोंगिरि दङ बेनि मोनसे डाटा होनाय आरो लानायबो जागोन, एक्सचेन्ज जागोन। दा गुबै थांखिया जाबाय मा सोलोंथाइनि मोनसे आबहावा सोलोंनायनि मोनसे आबहावा सोरजिनायनि गाहाय थांखि आरो बे सोलोंथाइखौ दावगाहोनाय फरायसामोनखौ सोलोंथाइ लानायावहा मोनसे रुचि बा गोसो बोनाय बे गोसो बोनाय लाबोनायनि थाखायनो बे भारत सरकारा बे थांखिखौ लादों। बे लेखा बे हाबाफारिया मोनफ्रोमबो दानफायाव मोनसे हाबाफारि जालांबाय थागोन। गुबुन गुबुन आरो हाबाफारि दङ फैगोन दानावबो जागोन आरो नेक्स्ट बेबायदि दानावबो बे गंनै फरायसालिनि गेजेराव माने बे हाबाफारिया जागोन आरो निस्सय माने दावगागोन। गथ'फोरनि गेजेराव मोनसे फ्रेन्डशिपा बारिगोन आरो बिसोरनि सोलोंनायनि आदब खायदा बे होनाय लानाया निस्सय सोलिगोन आं आसा खालामो आरो फोरोंगिरिमोनाबो माखासे बिथांमोननि जा टेकनिक आदब खायदाफोरखौ एक्सचेन्ज खालामनो माने सुजुग सुबिदा मोनगोन आं आसा खालामो। आङोहाय बेखौहाय मोनसे पजिटिभ दिगावहाय फोरोंगिरिमोनखौहाय आरो दिथागिरि बिथांमोनखौ आजावना लानो आं खावलायगोन। मानोना बेखौ जा मोनसे हाबाफारि लादों बे निउ इडुकेसन पलिसिनि मोनसे हाबाफारि निउ इडुकेसन पलिसि 2020 नि बा मोनसे हाबाफारि बे हाबाफारि मोजां हाबाफारि। प्राइभेट स्कुलाव माखासे इनफ्रास्ट्राक्चार बा सोलोंथाइनि आदब खायदा आरो सरकारि स्कुलनि बाजे खायसे इनफ्रास्ट्राक्चार बा आदब खायदानि बै माबायावहाय माखासे समाव रिजाल्टफोराव बहुत फाराग नुनो मोनो। दा बे फारागखौहाय खमायनो थाखाय निस्सय सरकारा